खुलुमबाय आंनि मुङा मुस्रि सुमित ब्रह्म गामि रामफलबिल जिल्ला क'क्राझार बिटिआर आसाम आं दिनै खन्थाइ बिबार हानजानिफ्राय नैथि अनलाइन खन्थाइ बादायलायनायाव आं बाहागो लादों। बे खन्थाइनि मुङानो जादों नों फैफिनगोनखौ नेनानै। फैदो बिदिब्ला आंनि खन्थाइ आवरायनायखौ गोसो होना खोनासंलांदिनि। नों फैफिनगोनखौ नेनानै। बिफां सिङाव जिरायनाय समाव नों रजेखौ गोसोखांनानै थानो हायैयाव सिफुंनि रैसुमै मेथाइजों नों रजेनि अननाय होनायखौ बयनिबो सिगाङाव फोरमायोब्ला मिनिखैरो मेगनजों नों आंखौ नायहरो जे अब्ला थानो हाया जायो फाग्ला गोसोआ। मिथिंगानि दाउसिन दाउलाया जेरै सिफुंनि रैसुमै मेथाइ खोनायोब्ला रंजाखाङो, बिब्दिनो नोंबो रंजाखांदोंमोन। नों रजेनि फैगोनखौ नेनानै दङ आं बिफां सिङाव जिरायना। लामा सेरनि सुबुंफ्रा आंखौ रायदावो मा खालामदों होननानै। अब्ला आं फिनो रजेनि फैगोनखौ नेना दं होनना। सिफुंनि देंखोआव नों रजेल' मुहियाखै, गासै बुहुमावनो मुहिदों, जेराव मोजां मोननाया मोनसे अमृत बादि। बेयो मोनसे गानो रोङि बेराम, बेखौ सोखायोब्ला अनजिमा गैयै दाहा थायो बे मुलुगाव। आंल' नङा गोबां सुबुं दं जेराव मोजां मोननायनि थाखाय गावनि बेसेन गोसा जिउखौ बावसोमो। फैफिनदो नों रजे आंनि गुदुं गोसो गोरबोआव। दान्दिसेनिल' मोदाय जाना अनबोदोंमोन नामा नों आंखौ? अनबोदोंमोन नामा नों आंखौ? हे रजे दाबो नों फैफिनगोनखौ नेनानै दं आं बिफां सायायाव। एसेनोसै, गोजोन्थों। खन्थाइया एसेयावनो जोब्बाय।